गामिनि दखानाबो दिनैसो बन्द जाबाय। दिनै हाथायबो ना, बेनिखायनो बन्द खालायदों खोमा बिसोरा। सिनि सापातखौनो मोनासै आङो। दा आइमोनखौ जिरायनो होननानै मा खालायनो दे आङो दा? सिनि सापातानो गैया, माजों साहा होनो दा आङो? मा साहा फुदुंना होनो आं दा? आइयाबो दाबो सफैयासै। आं मिन्थिगौ बे दाउआनो बिखिथायाखै खोमा, बेनिखायनो फैयासै। मा खालायनो दा आङो? मा होनना बुंनाङा आइनो? बे आइनो थार बाथ्राखौनो खोन्थाहैनोसै खोमा दे। माबा सिनि सापात मोनाखै होननानै, आइयाबो मोनफैयाखै होननानै। मा जानोखाय जेबो नङा, खोन्थाहैनि र'। दिनैनि सानावसो बेबायदि जानो मोनबाय। मैयानो थांबाबो जागौमोन खोमा हाथायफोरखौ खालायनो। बेबायदि जागोन होनना सानाखैमोन आं। एसेबां समनि उनाव फैदों आइजों आगैजों फंबायजों। साहाखौबो जौनो हालाबा दा आङो, साहाबो होनो हालाबा। माबायदि लासिं सिं आंहाबो, माबायदि न'खर आंनाबो। बिमा फंबायनो साहा कापसेबो फुदुंना होनो हाला आङो। गोसोखौसो माबोरैबा मोनबाय आं। दे माथो खालायबावनो। आइया सफैब्ला माबा मोनसे खालायसिगोन दे। दा दैजोंनो हैनोसै आं। मेथाइबोथ' गैखाया। आइ मोना लाबोनाय फिथाखौनो हैनोसै आं बिसोरनो। नायनि र' आइया मा लाबोदों। आइ मा जाखो? मा गसंना थाबाय थाखो? अ आइ नों फैदों बेयाव? मानो फैदों? थां जना थाय थां। जयै आथिं बायबाय, बेनिखायनो नायफैबाय आं नोंनि इसिंखौनो। इसिंखौ एसे गुबुन खालायबाय। औ आयै एसे सोलायदों आङो। थां जिराय थां। दै लोंनो नामा? लोङा र', लोंथ'आ र'। आयै एसेबां मानि बेफोरखौलाय मानो लाबोसोदों? खस्थ'नो लाबोआबानो जायो, एसेल' लाबोबानो जायो। एसेबां मानि मा लाबोसोदों नोंलाय? माथो जानो एसे लाबोबाय। आफाया मोजाङै दंना? दङ मोजाङैनो। नोंसा आफायानो आरो मा हरनो मा मानो, बेनो माबा हरदों। औ मानोथो फैदि होमबा आफायाबोलाय? साथामबो ज' फैनो हागौमोन। उनाव फैगोननो, दा न'आव रावबो गैया होननानै जोंफोर सानैखौनो एंगार हरग्रोबाय। उनाव फैगोन दे। नै आइ, न'नि ना लाबोदों आङो, एवखानानै लाबोखादों। बेदरखौसो एवाखै। सुवाखैबो ना, हामा जागोन। बेनिफ्राय मैगं लाबोदों एसे। ओमफ्राय सिनि सापात बिस्कुट माबा लाबोदों दे एसे। ए सिनि सापात लाबोलायदों आरो? इसिबां मानि बेफोरखौलाय मानो लाबोनांगौ? लाबोआबा नोंसा बियानैयाबो आं बायसासोना। आं बायदिसो साहाखौनो लोंबाय थायो। सानावनो खेबथाम खेबब्रै लोङोबा सिनि सापात नांगौ जायोना, ओंखायनो एसे लाबोदों आं। आइमोनना लाबोनाय सिनि सापातजोंनो साहा होनांसिगोन आइमोननो। दे होमबा मालफोरखौ एसे माबानानै दोनदो। बेनि उनाव साहा फुदुंदो। बे साहासो गांलायबाय आंहा। औ आइ जागोन दे, फुदुंगोन आङो। बेखिनिखौ फोस्रांना दोननानै फुदुंसै दे। गांसोबाय खोमा ना? औ गांनायानो बेनोसै, साहा लोंबाय थानाय मानसि। लोंनो मोनाबा माबा खालि मोनो। र' आइ फुदुंनि र'। थां नोङो जयै थां। दे। बेसेरि आइया अन्थाव बाथावनो सिनि सापातबो लाबोलायदों। बिमाफोरा बेबायदिनो अनसुलि जायो, गासैबो बाथ्राफोरखौनो बुजियो। फिसाफोरावसो समाव बिमाफोरखौ बुजिनो नागिरा, जायनि थाखाय फस्थायनांगौ जायो। आइयाबो मिन्थिगौना बेसेरि, जोंहादि न'खराव जेबो गैया होनना साननानै लाबोदों खोमा बियो सिनि सापातखौबो। दुखुसो मोनखाङो आं। बिमा बिफा दङ होननानैसो एसे एला मददखौबो मोनो। आइ आफाया गैयामोनबादि मा जानांगौमोन? बेसे खैफोदाव गोग्लैदोंमोन। आंखौ आइ आफायासो मदद खालायो जेब्लाबो। जोंहानाव फैनाय माने आइ आफानिया खरसासो जायो बांसिन। बेसेबा खरसा खालायहोयो जोंफोरबो। दे साहाखौनो फुदुंसै। सानफ्लांबाथाय सानफ्लांबाय थायो। गोसोफोरासो गाज्रि जायो। न'नि मानसि फैनायाव, बिमा फंबाय फैनायावलाय मानो गोसोफोरखौ गाज्रि खालायनो? जि दङ बेखौनो खालायनोसै दे। गैया नालाय गैखाया, माथो खालायबावनो। आयै फैसा एसे हरनाय। मैया दरमा जादों खोमा माथो नोंनिया? मोनदोंमोन, मोनबानोलाय अबावथो थोनो, बेसे खरसा दङ। आं बेफोरखौ मिन्थिया दे, खरसा। आंनो खानाय सिननो थांनो पार्लाराव फैसा नांगौ। मानि खानाय सिननाय माबानाय बारे बिलाय? खनले खानायखौनो सिनहैबाय थायो, मुसुगुरखौनो फुहैबाय थायो। माखौ सिनबाय थानांगौ, फुबाय थानांगौ बेफोरखौलाय? नों बेफोरखौ जेबो मिथिया, बेफोरो आजिखालिनि जुगनि स्टाइल। आंहा खानायखौ गुसुं सिननो नागिरदों। मानि खानाय सिननाय बेलाय? मालाया खानाय मोननो थाखाय बेसे गाबो, लान्था खानाय गजायो, मायबा गजायो। नों आरो एसेबां इसोरा अननानै हरनाय खानाय गोलाव मोजां दङ, बेखौलाय मानो हानांगौ नोंलाय? मानो हास'नांगौ एथ' मोजां खानायखौ? हास'बो नाङा, गोदान स्टाइल ओंखारदों बेफोरो। खानाय गोलावखौनो लाबाय थागोन नामा आंहा, मोनसे डिजाइनखौनो? आंहा खानाय गुसुं खालायगोन एबारो। खानायखौ गुसुंसो लागोन आं। मा जाथो सानबाय थायो, मा होनो, सोर मा बुङो, मायाव नुयो?
माने गोदान डिजाइन स्टाइल बेलाय खानायाबो गोदान डिजाइन पुराना डिजाइन माबा बोराय डिजाइन थायो नामा खानायालाय खानायानो आरो खानायखौनो मालाय गोलावबासो बेसे मोजां नुयो मानि खालाय गुसुं हानो बिलाय हौवाला लानोलाय नोंनिया माबा माइबा बुंबाबो माइबासो हर फैसा मा फैसा खालायबाय थायोलै बेसे खरसा दङ बेसे बुस्थु बायनांगौ न'खर गंसे सालायनांगौ बेसे मोननाय फैसायानो थैयो नामा फैसायानो थोखाया आरो नोंनि बे खरसा मायबा देलायनाय मानाय बेफोरखौनो खालायबाय थायो मानि खरसा दङ सोर दङ मानि खरसा माइरंखौबो बायनाङानो माथो मैगं थाइगंफोराबो न'आवनो मोनो माथो मानि खरसा दङ नोंहालाय एसे सोरनि थाखायबा फैसा जमायनो नागिरदों रावबो गैखाया दे नोंहा फिसाज्लाबो गैखाया गासिबो आंनिनोखा हर 200ल' मोनगोन दे 200ल' हरगोन आङो है माबा नोंबो 200 जाया दे गालि बेफोरबायदि फालतु बाथ्राफोराव बेबायदि फालतु खामानिफोराव खरसा खालायबाय थानो फैसा गैया आंहा बे एसेल'सो फैसा मोनो पेन्सननि बेखौबो नोंनि देलायनाय मानियावनो फोजोबजोबगोन नामा बेमार आजार जाबाय थायो गरफा गरनै नांगौ सोर नायगोन जोंखौलाय फिसा हौवा गैयि मानसि रावबो न'खरनिबो बिफाबो गैजा रोङा न'खरनि बुंसाबो गैया रावबो सोर नायगोन जोंफोरखौ गावबा गावनो फैसाफोरखौ एसे एला जमायनानै दोनाबा बेमार आजाराव उनाव नांगौ जाबालाय सोर होगोन जोंफोरखौ सोर नायगोन नोंबोथ' हौवाखौ गारनानै फैदों सोर नायगोन है जालायबाय नोंना माबोरै हर बेफोरखौ खोनासंबाय थानो गोसो गैया आंहा थैबालाय थैगोन आरो बेमार आजारखौ जाबालाय जागोन आरो जानो गोनांखौलाय सोरथो माबानो हानो सोर स्टप खालायनो हानो जानो गोनाङा जाखाथारगोन थैबा थैगोन आरो बेखौनोसो फैसा जमायबाय थानांगौ नामा इयुननि बाथ्राखौ साननानै माबा दा सोलिबाय थानाय बाथ्राखौ सोलिबाय थानायनि समखौ माबा दुखुन खाथायगोन नामा फैसा गैया होननानै थानानैबो उनाव बेमार जानो हागौ होननानै जमायना दोनै दा सोलिबाय थानाय समनिखौ फैसा खरसा खालायालासिनो खेफ्रा फैसा सोलिबाय थागोन नामा औ बेबायदिनोथ' थानांगोन आरो बेबायदिनोथ' खालायनांगोन आरो होमबालाय मानसिफोरालाय बेमार आजार जाबालाय अबावथ' फैसा मोनो बेबायदिसिनो दोनो मालाय मानसिफोरा गरफा गरनै दोनबादि गरफा गरनै दोननाङा आंनि बाहागोफोरखौ हर माबोरै नोंजों बेबायदि नांज्लायबाय थानो सम गैया आंहा मा एसे खोनासंथाराहाय र' 1000 हर 1000 मोना दे गालि 1000सो हरनो हाया आङो 500 हरगोन लांबा लाङाबा था बेनिफ्राय मोनला नोङो 500सो हरनो जालायबाय दा बिखौ लाङाबा मोनगौनायसो नङा देलै दे हर 500खौनो हर खेबफ्रि बिमा जाबायसो उन्दुना दङ दे उन्दु नै जोंफोरा आलासि जाफैदों उन्दुबाय दंमोन खोमा मानसिया डिस्टार्बसो होनाय जाबाय दे उन्दु जोंफोर बै बायजोआव जिरायनो दे नोंखौ खेबसे नायनो होननानै माथो होफैबाय हामगोन दे जाबायसो लासैनो हामलांगोन मोजां जालांगोन लासैनो हामनो हमबायानो ना सम नांगोन टेनसन लानाङा नोङो आयै हामदोंआनो गोबां हामबाय आगोल आं फार्स्ट फैजेनबा मानसिया मावनोनो हायामोन दाथ' मोजाङानो जादों माथो मानसिया साननैसोबावबा हामथारसिगोन बियो औ सनजय आगोलनिफ्राय गोबां मोजां जादों थाब हामथों होननानैनो पाटनानिफ्राय लानानै फैदों र' नोंनानो मोना बे गामियाव थाबासो मोजां जागोन होननानै दे जाबायसो थाथ' दे उन्दुना था जोंहा बै साहाबो लोंजाबाय खोमा बायजोआव जिरायहैनि नोंबोथ' जानो हायो दे नोंनोबो लाबोगोन दे फिथा लाबोदों दे आङो जानो हागोन दे सायाव सोमनानै जानो हागोन हुगमा लाबोदों आङो हुगमा आबौ नोंसा आबैयालाय माब्लाथो थांनाय हाथायावलाय दाबो मोनफैला माथो आबैया फुङावनो थांदों आबै दाउ लाना थांदों दाउज्ला दाउ गिदिर मानै दाउज्ला दाउ लाना थांदों बेसेरा जेबो गैयामोन खोमा बेनिखायनो जोंखौ फैगोन होनना मिथिनानै दाउज्ला दाउ मानैखौनो फाननो लांबाय आं बुंखादोंमोन सुथिनि सिगाङाव जेबो हाथाय खालायनाङा न'निफ्रायनो लांखाजोबगोन होननानै मानो फाननो लांबावनांगौ दे मालाय माब्लाबा फाननो हागौमोन ना दा दिनै फैनायखाय जोंफोर फैनायखाय फैसासो खरस थांसिगोन फानगारगारनानै आं जेबो लाबोनाङा होनना बुंखादोंमोन आबैया बेदर लाबोगोन आबै दाउ फाननानैसो हाथाय खालायगोन ना बेनिखायनो आबैया गोबाव जादों औ आबौ मानोथो हाथाय खालायनांगौ नोंमानो खोन्थाहरखादोंमोन नोङो हाथाय खालायनाङा होननानै फैसायानो गैया खोमा खरसानो लाबोखादों जोंफोरनो दाउआ बोरायगोन आबै नङाबा रावबो बायनाय नङा बोरायबा आबैया बेबायदि बुङो आबौ साना बेबायदि बुङो आबैया आलासिफोरा सफैबाय औ बियानि सफैबाय दे बावबाय नामा सफैनाया जाबाय दे 1 घन्टासो जाबाय खोमा
बियानि गोबाव जाबायहाय आंहाबो मायबा मायबि फाननो लांला नंसि लाङोना एसे एला फानगावाबा फैनोबो हाया बेनिखायनो गोबाव जाबाय दे जेबो नङा दे जाखायो बेबायदिनो अबावथ' आरो थाब फैनो हानो फाननो लांनानै बिक्रि जायाबाबो लाबोफिननो हायाना दे जेबो नङा दे औ बेनोथ' बियानि गारनाबो फैनो हाया आंहा आरो आलासि फैगोन होनना मिन्थिनानै ख्लाब ख्लाब जाबाय दङ मा गैया हाथाय होनग्रा मानसियाबो आंनो लाबोगोन होनना बुंबाय आलासिफोराबो सफैबायसो ना मायो होननानै उखा मुखा जादों बियानि दिनै एक गोसोखौनो माबोरैबा मोनबाय दङ आलासि फैगोन होनना मिन्थिनानै न'आव थाब फैनो मोनाबा माबोरैबा मोनोना आंबो बियानि नोंखौनो नेगासिनो जयै साहा लोंनो होननानै जोंथ' लोंगौलाय लांबाय नोंखौ नेयासैयानो दे लों जेबो नङा आरो लोंबावलायनोसै औ बियानि आंनाबो बेबायनोथ' साहा लोंनायानो जोबा औ दा ज'नो सानैबो लोंलायनोसै खेबसे दे जागोन दे